इलेक्शन समनि मोनसे प्रतिश्रुति हिसाबै आङो मुख्यमन्त्रिनो बेखौ लेरना होयो। बर' खसायावसो गावहाय खुंथायखौ आबुं महर होनांगौनि बिबान थाबाय आरो जेराव जोंहा रां बावजा बुरजा मोननांगौनि बाथ्रा थाबाय। भिडिअ नायगिरि रायजो राजा बयखौबो दिनैनि बे धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव आरोबाव फिन खेब फरायना लाबावबाय। जोंहा नन बिटिसि एबा नन बिटिआरनि आन्डारावबो पन्चायत इलेक्शन जानो थांबाय दं। जाहाथे बेफोरखौ नोजोर लाखिनानै जोंहा आसामनि मन्त्रि बिथां गेदेरमा इउजि ब्रह्म सार बिथाङा जोंनि गगामुग हालामनि सिङाव थानाय नोलोबारि जायगानि आन्डाराव बिथांमोना इउजि ब्रह्म सारजों लोगोसे जोंनिनो धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय BKWSC आफादनि आफादगिरि बिथां मिनेश्वर बसुमतारी सारजों लोगोसे माहारियारि आफादफोरा मैयानि दिनाव नोलोबारि होननाय जायगायाव जाहाथे जि इलेक्शन एबा बिसायख'थिखौ लानानै बिथांमोना नोजोर बोनानै जाहाथे जोंनि जायगायाव माबायदि सोरबायदि बिजाथिनो भट होनांगौ जाहाथे बेखौ सावरायनो थाखाय जोंनि गगामुग हालामनि सिङाव थानाय नोलोबारि होननाय जायगायाव मोनसे मिटिं जादोंमोन। जाहाथे बेयाव बिथांमोना फैदों। जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोना लाबानो जाबाय। दानिया फैदो बिथां गेदेरमा BKWSC नि आफादगिरि मिनेश्वर बसुमतारी सारा मा बुंदों जाहाथे बेखौ नायग्रोना लानि। रोखायै जों होलायनाय जादों। बे जाहैबाय दिउरि अट'नमास काउन्सिला जनायाव मोनसे बियाब दङ। बिथांमोनना भटार्सआनो 200ल'। दा एसे बारायबाय जानांगौ। 200 भटार्सजों मोनसे बियाब। भटार्सखौ लानानै मोनसे बियाब जानो हायोबा जोंनाथ' बिनि बांसिन दङ। दा ओंखायनो आलदा आलदा खालामनो होननाया फारसेथिं जोंनि थाखाय मोजांबो जागोन। ओमफ्राय जिल्लायाबो आलदा आलदाखा। आरो मोनसे जाहैबाय बङाइगाव आरो धुबुरी बे मोननैखौ सरजाबनानैसो मोनसे बानायनाय जादों बाहाय। दा
जोंनि जिल्लानि खुंथायखौ नायनानै बा आलदा आलदा जानांगौ होननाय बाथ्रा बेखौ बिथा खालामनानै बियाबखौ धुबुरियावबो मोनसे आरो बङाइगावआवबो मोनसे दानो हायोबाथ' मोजां दा जायखि जाया बाथ्राखौ बिदि बुंनाय जादों मन्त्रि बिथांनि बुंनाय बाथ्रा आं सानदों बेयो मोगथां जाहैगोन आरो बे सावरायनायाव आं सानो जोंना गिदिर गिदिर आदा मनखा ब्रह्मआ थारैनो केबिनेट जिरायलायोबा बहायथ' बाहागो लानो हायो आरो गोबां समाव सावरायनायाव डक्टर रनज पेगुलजों लोगो मोनलायबाय थायो आरो बेबायदि जायोबा मोजां जागोन आं बयबो सावरायदों बयबो रायलायदों आरो बिदि जानायखौ दिनै रायजो राजाया लुबैदों जेरावहाय बे मोगथां जाथों बेखौ आंबो बुंनो लुबैयो दा ओंखायनो रायजोफोर जेरावहाय जोंहा बर' खसाय अनसाय गावहाय खुंथायखौ आबुं महर होनांगौनि बिबान थाबाय आरो जेराव जोंहा रां बावजा बुरजा मोननांगौनि बाथ्रा थाबाय बर' हारियाथ' जोबनो गैयै जेंनानि मोनसे हारि जेंनायानो जोबनो गावनि थांनानै थानायनि जेंना जोबनो गैयै जेंना जेरावबो ओंखायनो बेफोर जेंनाजों जुजिनानै सौसिलांनांगौबा जों बर'फोरनि गेजेराव आरो गुबैयै बुंनो थाङोबा धेमाजि जिल्ला बायदियाव जोङो मोजोमसेल' बर'फ्रा आलदा आलदा जानाया बे थिग जानाय नङा जोङो खौसे जानांगोन ज' जानांगोन खामानिफोरखौ मावलायनांगोन अब्लानो जोङो माबा नङा माबा बबेबा समाव जोङो हासिल खालामनानै लाहैनो हागोन बेबो मोगथांनि बाहेरा नङा ओंखायनो मानगोनां रायजोफोर बेखौनो जों गोसोखांनांगोन जोङो बिदा फंबाय आरो मिहिनीश्वर बसुमतारी सारनि बिबुंथिखौथ' नुखाबाय जोंहा लोगोसेनो आसामनि मन्त्रि इउजि ब्रह्म सारनि बिबुंथिखौबो नायना लानोसै थ'दो बिदिबा थारमाने जेएफपिसिनि प्रेसिडेन्टआ जेएफपिसिआव जिल्ला परिषदआव गसंनाया बिथाङा जाहैबाय सासे दैमारि मेडाम दैमारि मुङा केवमानि बरदेवनि दैमारि बिथाङा गसंदों बिथाङा खनसे गसंनानै खेबसे खुलुमहरदों हागोन ना हाया देरहानो हागोन माने बिराद बुरजा भराव देरहानांगौ रेकर्ड नोंथांनि धेमाजि जिल्लायाव रेकर्ड जानांगौ आरो नोंथांमोननि नैबे आन्चलिक पन्सायत मेम्बार हिसाबै गसंदों गौरी ब्रह्म बिथांखौबो रेकर्ड खालामनांगौ नोंथांमोना आइजो गोजा दे आरो आइजोफ्रा एखेबारे थगायनो मोननाय नङा आइजोफ्रा बे कंग्रेसआव टिकेट लानानै गसंग्राफ्राबो आइजोफोर नामा आइजोफ्रा नङा आइजोआनो खाल'हाय थ' थगायनो मोननाय नङा बे टिकेट लानानै गसंबायसै हायोबा बिसोरखौ ज' खालामनानै फै आरो नङाबा ज'यैनो नोंथांमोना भट होनानै देरहासार जाहोनांगौ बेनि अनगायैबो जोंनाव केन्डिडेट हिसाबै गोबां दं आं बिथांमोननि नामखौ मख'ला बेहाय जिहेतु फैयाखै इन्दिरा बसुमतारी होननाय एपि मेम्बार बिथाङा मध्यमनि मान जिपिनि बिथाङाबो खेबसे गसंनानै खुलुमनांगौ बिथांखौ देरहा होनांगौ दिनै आं मोजां मोनदों जायफोरनि थाखाय आं दिनै केम्पेइन खालामनो फैदों बेयाव गासिबो आइजो केन्डिडेट बाहाय दा दङ आइएसआव आरो बिथांमोना देरहालाङोबा डेभेलपमेन्टनि थाखाय जेराव आइजोफ्रा मेम्बार जादों प्रेसिडेन्ट जादों बेवहाय साबसिन डेभेलपमेन्ट जाखादों जाहैगोन आसामाव जेराव दा बेयावबो मोजां जागोन आं सानो दिनै नोंथांमोना माखासे गाव गावनि जेंनाखौ बिदिन्थि लागोन आसामाव गासै जोङो दा नायोबा 1,08,00,000 मानसिया भट होगोन पन्सायत इलेक्सनाव 1,08,00,000 मानसिया मानो होननानै बुंबा 3,40,00,000 मानसि थानाय आसामाव माने 1,08,00,000 मानो होनबा जोंना बबेबा जायगायाव पन्सायत गैया बिटिसिआव पन्सायत गैया कार्बि आंलंआव पन्सायत गैया एमसिएसआव पन्सायत गैया जनसंख्या खमायबोदों प्राय 21,920 गांव पन्सायत बाहाय भट होगोन आन्चलिक पन्सायतआ 2,192 जेएफपिसि जिल्ला परिषदआ 397 आरो दासिमाव बिजेपि दैदेननाय एनडिए एजिपि आरो बिजेपिनि केन्डिडेटफ्रा गासै 36 आन्चलिक पन्सायत बिना प्रतिद्वन्दितायै देरहानो हाबाय जिल्ला परिषद आरो बेनिफ्राय आन्चलिक पन्सायतआ 288 देरहानो हाबाय दा बेबायदिनो बाय कन्टेस्ट गैयालासिनो देरहालाङो दा बेवहायबो सोरबा आनकन्टेस्ट देरहालांबाय होननानै आं खोनादों कंग्रेचुलेसन
बिथांनो गाहाम अनसायनाय जासिबाय बिथाङा कन्टेस्ट गैयालासिनो देरहासार जालांनो हादों दा नोंनि जौगाखांनायनि लामाखौ जोंनो थिग खालामनांगौ पन्सायतआ जाहैबाय जोंनि गणतन्त्रआव बिराद गिदिर मोनसे शक्तिशाली बुनियाद एबा मजबुत बुनियाद जायनि दारै भारत सरकारा डाइरेक्ट फान्डिं हरनानै बिबान आसनि गासै 29टा साबजेक्ट पन्सायतनो होदों बे 29टा साबजेक्टआव स्कुल बिल्डिंनिफ्राय लानानै एग्रिकालचार आबादनिफ्राय लानानै साइस्थ'निफ्राय लानानै दै लोंनाय दैनिफ्राय लानानै माने दा फिसा फिसा लामा गामि ओनसोलनि गासैबो बिथिंनि खामानिखौ मावनायनि पावारखौ पन्सायतआव होबाय जेला पन्सायतआबो गामि ओनसोलनि जौगाखांनायनि थाखाय गोख्रों खामानि मावनो हायो आरो शक्तिशाली मोनसे अनुष्ठान आरो बेनि दारैनो जोंनि ओनसोलाव लामा सामानि जेंनाफ्रा जोबस्रांलांजोबगोन फारसेथिं बिथांमोना भाग्यवान बेनो जे पन्सायतआबो मावनोसै आरो बोले बे बिकेडब्लिउएसि नि इलेक्सन खुंनो हायोबा बिकेडब्लिउएसि आबो बाजेटआ बांनानै ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय गोबां खामानि मावनो हादोंसै दहाय प्रभातआ बुंनाय बायदियै मोनसे लामानि बाथ्रा बुंदों बे लामाया 22 किल'मिटार गोलावनो 22 किल'मिटार लामा गोलाव लामा आरो नोलोबारि मध्य मिमांनिफ्राय लानानै गगामुख बखामाथि बे पन्सायतफ्रा गोलैजोबो आरो बरदलनि ब्लकनि गेजेराव बे लामाया फैयो दा बे लामाया मैनापारा तिनिआलिनिफ्राय नोलोबारिसिम गासै 22 किल'मिटार लामा नंगौ आं बे लामाजों दा गारि सालायनानै फैदों आरो बैसो जानाय मानसिफ्राथ' सिनस्रिफ्रा सागुलायगोन गारि गाखोदोंना गराय गाखोदों एसे नंगौना नङा दा जियानो जा लामाया मा बोसोराव बानायामोन आं मिथिया खिन्थु मालाबा बोसोराव आं फैफिनदोंमोन बे समाव एखे सका गारिफ्रा खुनु बाज्र'नाय गैया मा गैया लामा गोदान आंना मिथिगौना मिथिया गोबाङानो हयथ' बै समाव जोनोम जादोंना जायाखैमोन आं मिथिया सेंग्रा सिख्लाफ्रा 1986 मायथाइयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बड'लेण्ड सोमावसारनाय जागायजेननाय समाव रायजो राजाजों रायज्लायनो थाखाय नोलोबारियाव फैदों आं बे समाव देरफुनाय सेंग्रा 22 बोसोर 23 बोसोरनि सेंग्रा आङो देहायाव जोबोद बोलो दङ गगामुखआव ट्रेन स्टेशनाव ओंखारनानै बेरेफुंजानि बेसेबा गिदिर भिआइपि सुटकेसखौ फाफ्लियाव बाननानै जोङो थाबायबोदों प्राय 22 किल'मिटार गगामुखनिफ्राय नोलोबारिसिम थाबायनानै बावहाय जोङो ओंखाम मोनजाफैदों दै लोंफैदों हर थादों आरो अखानायै बे नोंथांमोननि बे एमइ स्कुलावनो लोगो जायगानि साननो गोरों दैदेनगिरिफोरजों ज' ज'नानै मिथिं खालामदों मानो बड'लेण्ड आन्दलन नांगौ मानो बड'लेण्ड आन्दलन जानो नागिरदों बड'फा लेक्सार होदों आङो लिरदों गोसोआव दं आंहा बै समाव बै समनि बे स्कुलनि हेडमास्टारा हयथ' मंगल बर'मोन बिथांनि चेयारमेनसिमाव मिथिङा जादों नोंथांमोना बे मिथिंनि उनाव डिसिसन लादोंमोन जोंबो लखिमपुर जिल्लानि बै समाव लखिमपुर बानि होननाय दंमोन सासे लखिमपुर जिल्लानि दाबसुनि प्रेसिडेन्ट बिथांमोनाबो मोनसे थांखि लादोंमोन सुक्राचार्य दानि मिनिस्टर बिसोर दंजोबोमोन जे जोंबो बड'लेण्ड आन्दलनाव बाहागो लागोन बेवहाय थानानै जों सिमेन्ट सापरि गिदिंदों बड'लेण्ड ओनसोलनि सिमा नायदों थ' बै समनि बाथ्रा फैनायावबो लेर लेर थाबायनानै थांनायावबो लेर लेर थाबायनानै साइकेलबो गैया गारिबो गैया बेसेबां मेंदों आंसो मिथिगौ आरो फाफ्लियाव सुटकेस रुजुननानै 20 किल'मिटार लामा थाबायनाय खर' लोमजालायफैदोंमोन आंबो थेवब्लाबो फैनानै अरुणाचल बर्डारनि बबे खाथियाव थांनानै गुसु दैयाव आथिं सुनानैनो जोङो गोसो सुग्लायदोंमोन नाथाय बिनि उनाव राज्यसभानि एमपि थानाय समाव आं खेबसे फैबा अब्ला लामाया जाबाय नाथाय बेसेबां गोबाव जाखो बे रिपेयारिं जायाखै हयथ' बे लामाखौ रिपेयारिं खालामाखै ओंखायनो दिनै बे लामाया जोबोद गाज्रि अबस्था निस्सय बे मोनसे प्रप'जालाव दं अफिसाव प्रप'जालाव दं जागोन खिन्थु टेकआप खालामनाय जायाखै दिनै आं खोथा लांगोन नोंथांमोननो इलेक्सन समाव फैदों जेला इलेक्सन समनि मोनसे प्रतिश्रुति हिसाबै आङो मुख्यमन्त्रिनो बेखौ लिरना हैगोन
नैबे लामाखौ रायजोनि सार्थआव मावनांगौ होननानै आङो जेंना गोसो लोगोसेयैनो बाहाय गोबां हयथ' जेंना दं आङो खावलायदों रायजोफोर गोदो गोदाय नोंथांमोननि बाहाय बांसिनानो जोबोद गोरिब न' बां गैया जों जेला फैनानै थाफैजेनो सानफ्रोमबो मानसिनि न'आनो हयथ'बा थुरि जिगाबनि एबा औवानि थिंनि न' थानाय मानसिया साफा सानैल' जों बेवहायनो थानानै थांदों नोंसोर जेखौ जादों बेखौनो जानानै थांदों लांदां बादां न'आव संनानै जेखौ जाहोदों बेखौनो जानानै थांदों बे समनि जोंनि बर' फिसाफोरनि थासारिखौ जों मोनलांबाय এই সময়ৰ আজি বৰ আৰু মিচিং সমাজৰ গাঁৱৰ পৰিয়াল গাঁৱৰ পৰিৱেশটো যদি চোৱা হয় অৰ্থনৈতিক অৱস্থা প্ৰায় একেই আছে মিচিং পৰিয়ালৰ কোনো উন্নতি হোৱা নাছিল বড়ো পৰিয়ালৰ কোনো উন্নতি হোৱা নাছিল আজি ৰাস্তা ঘাট হৈছে গোগামুখ এটা টাউন হ'ল কিন্তু আজি পঞ্চায়ত অহাৰ লগে লগে গ্ৰাম্য উন্নয়নৰ কাম কাজবিলাক পঞ্চায়তে কাম কৰিব যিহেতু আমি একেলগে থাকিব লাগে DKWS আৰু MSC এইটো বেলেগ বেলেগকৈ আমি নচোৱা কৰি এটা সুযোগ হিচাপে গ্ৰহণ কৰক দুটা কাউন্সিলে যদি মিলি পেলাই ইয়াত উন্নয়নৰ কাম কৰে তেতিয়া এই অঞ্চলৰ উন্নয়ন তীব্ৰ গতিত আগবাঢ়ি যাব আৰু ভাই ভাই হিচাপে দুয়োটা সম্প্ৰদায়ৰ মাজত মিলা প্ৰীতিৰে জনজাতি হিচাপে আমি একেলগে থাকিব লাগে আৰু কোনো ধৰণৰ বিভেদ ভাৱ নোহোৱাকৈ আমি উন্নয়নৰ কাৰণে কাম কৰক আমাৰ ল'ৰা ছোৱালীসকলক ভৱিষ্যত প্ৰজন্ম जोंहा बर'निनो सासे राफोद मन्त्रि बिथां इउजि ब्रह्म सारा जिबायदि मोजां मोजां बिबुंथि होलांबाय जाहाथे रायजो राजाफ्राथ' गासिबो बुजिखाबाय जानांगौ आंनिफ्राय बुंनो साननाया बेनो जाहाथे जोंनि बर' हारिया सोरबायदि राजनितिक दोलोनो एबा भट होयोब्ला एबा राजनितिक दोलोजों थाङोबा जोंनि हारिनि मुलाम्फा जागोन जाहाथे गाव गावनो रायजो राजाफ्रा साननानै भटखौ होलायबानो जाबाय आंनिफ्राय बेखिनिखौ बुंबाय आरो बे भिडिअखौ मैयानो आपल'ड खालामनांगौमोन नाथाय आं सम मोनैनि थाखाय आपल'ड खालामनाय जादिया रायजोफोर नाथाय दिनैसो खालामनाय जाबाय अब्लाबो नोंथांमोना जेबो गाज्रि मोननो नाङा आरो भिडिअखौ नुखाबायानो जानांगौ गोबाङानो जाहाथे जाय नुवाखै आंनि नैबे धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलनि गेजेरजों नायबानो जाबाय जाहाथे रायजोफ्रा भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदों आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।